आङो आब'खौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा माने साबायखर बावनो सानो मानो होनोब्ला बिथाङा गोबां खम समनि गेजेरजोंबाबो आंजों हेफाजाब होफादों बिनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो रायजो राजाफोरनिसिमबो माने आंखौ आरो आब' गिताश्रीखौ सापर्ट खालामनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावबाय लोगोसे आं बेखौनो खावलायगोन बिदिनो माने मोनसे माबाया थानांगौ आरो इन्टारेस्टिं सिख्रावनाय आखाइ खबनाया थानांगौ आरो मोसानाय थानांगौ अब्लासो जोंबो माने खाबुखौ मोनो बोलोखौ मोनो आरोना बेखौ आं खावलायबाय आरो आङो दोंनैसो आरो खनबावगोन बेयाव आंखौ सापर्ट होगोन होननानै आं आसा खालामबावबाय दावहारुजों मेथाइ खननानै आङो जोबोर गोजोननाय मोनबाय बिदि दावहारुनि भइसआ बिराद मोजां आं बिराद मोजां मोनो स' आङो दिनै बेखिनियावनो आंनि मेथाइ खननायखौ आं फोजोबनाय जाबाय